Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों। आसा खालामो इसोरनि अननायाव मोजां दं। So कमेन्ट्सफोरखौ हरनांगौ मोजां सुखुयैखौ सुखुआ सुखुनायखौ सुखुनाय भुल गोरोन्थिया जोंनावबो थायो एसे एनै बुंनांगौ जोंखौबो कमेन्ट्सनि गेजेरजों खिन्थु बे दमा आंनाव सोलियालै बे सिदा खोथाखा आंखौ दम दाहोलै आं बिदि दमफोरखौ बिजि लाग्राबो नङा सोरनिबा थुनायाव सोरनिबा गोहोखौ लानानै आंखौ दम होनो नाङालै जाय कमेन्टआव दम हरदों मिथिबाय बेबादि फिसा फिसौ सिंजों लिङा बयहाबो थायो नों हायोबा आंखौ बेसेबां बुंहर दम बुस्थुखौ दाहो बे आंनाव सोलिया जाय हक बेफोर जेखि जाया नोंथांमोना नैबे ভিডিও ক্লিপসखौ नायग्रोदो সকলে কৈ আছে মই প্ৰশ্ন কৰিব বিচাৰিছো আপোনালোকে জানিছিলে নেকি যে ইয়াৰ বিজেপি ইউপিপিএলৰ চৰকাৰ গঠন কৰাৰ উদ্দেশ্যটো কি আছিল আজি আমি স্পষ্ট ভাষাৰে ক'ব বিচাৰিছো বিজেপি ইউপিপিএলৰ চৰকাৰ গঠন কৰাৰ একমাত্ৰ উদ্দেশ্য আছিল বড়োলেণ্ড অঞ্চলৰ ৰাইজৰ নিৰাপত্তা গঢ়ি তোলা আৰু বড়োলেণ্ড অঞ্চলৰ ৰাইজক শান্তি প্ৰদান কৰা আৰু 18 বছৰত কাৰ চৰকাৰ আছিল আজি ৰাস্তা যদি হোৱা নাই দলং যদি হোৱা নাই इतो आमार सरकार नासिल या जार सरकार आसिल तेखेत सकले भाबिब লাগিব बीजेपी आरो यूपीपीएल नि जुथाय जानायनि मिलायलायनायनि थांखियानो बेनो प्रमद बर' सारा बिदि बुंदों जे रायजोफोरखौ रैखाथि खालामनाय रायजोफोरनि गेजेराव गोजोन शांति लाबोनाय बीजेपी और यूपीपीएल ज्वाइन होने का एक ही मकसद है आने वाले समय में अपने अपने राज्य के लोगों को सुरक्षा प्रदान करना और देश में शांति लाना ये है बीजेपी और यूपीपीएल का मकसद दा बिथांमोना बुंबाय दा बे बुस्थुखौ बिजिरनाया नोंथांमोन रायजो राजानि आखायाव बिथांमोननि दिनाव गोजोन शान्तिनि खोथाखौथ' रायरायो आरो गोजोन शान्तिनिखौथ' बयबो लुबैयो आरो गोजोन शान्तिनि थाखाय मावनायाबो मोजां इंटरनेशनल इशू ये शांति के लिए जो लीडर काम करेगा ये इंटरनेशनल इशू बन जाएगा और शांति के लिए जो काम करता है उन लीडर के लिए भगवान हमेशा आशीर्वाद देता है लेकिन सोचने वाला बात ये भी है कि यहाँ पर सचमुच शांति आया कि नहीं दा बेयो नोंथांमोननि आखायाव बाथ्राया जाहैबाय बे ओनसोलाव शान्तिनि खोथा रायलायोब्ला खुनु इनकाउन्टार जानो मोना खुनु गन्डगोल जानो मोना आइजो माहारिनि सिकिउरिटिया थिग जानांगौ बेयो थगायफ्लाजानानै जोङो रैखाथि मोनै बा दिनैनि फाव फान्दायनायाव राजखान्थियारि बुलि जानांगोन रायजो राजाफ्रा आरो बेजों लोगोसे अनसाय बिथांखिनि गेजेरजों नोंथांमोना जाय रायजो राजा फिसा फिसौ बिजनेस न'खर सोलिनो थाखाय 5,000 रानदों बेयो मोजां खोथा आरो बै राननाय हाबाफारिया राजनीतिक नोजोरनि थाखायल' जानो नाङा बेखौ फुरा नोंथांमोना होलांबाय थानांगौ रायजो राजानि थाखाय मावनांगौ दिनैनि बे राजखान्थियारि बादिलांलायनाय समावहाय बीपीएफआवबो लोब फैदों यूपीपीएलआबो गावबागाव खामानिखौ मावगासिनो दङ दा बे हिसाबै नोंथांमोना जाय रायजोनि थाखाय साबसिन मावनो हागोन जाय रायजोखौ साबसिन रैखाथि होनो हागोन बिथांमोनजोंनो रायजोआ स' थांगोन दा नैबे भिडिअ क्लिप्सखौ ससे नायग्रो काली फुजायाव हाग्रामामोन बायदिया 3 कोटि 4 कोटिनि समानि खालामनानै जुवा गेलेयो
बर' समाजाव ड्राग्सनि इम्पेक्टआ मोनफ्रोमबो न'खराव गोग्लैदों। बिनि दायानो जादों हाग्रामा बाहिनी, बिनि दायानो जादों खर' गैयै खांख्राइफोरनि दैदेननायनि जाहोनाव जादों। गतिके खाम्फा बिथांमोन बायदिया आरो जोंनि एरियानिनो गोबां बिपिएफआ जौजों जुवाजों ड्राग्सजों जेब्लायबो इनभल्भ जाबाय थायो। 17 बोसोर सरकार खुंनाय आरो जोंनि 3 बोसोर सरकार खुंनाय, बेनि गेजेराव बिसोरो जुदि 2% मावदोंब्ला जोङो 200% मावदों, बिनि प्रमान जोंनाव गोबां दङ। हरसेयाव खाम्फा बिथाङा नाय, आं दा खाम्फा बिथांखौ रायनो गोसो गैला, मानोना खाम्फाया इउपिपिएलआवनो जइन जाहां नालाय। थेवबो बिपिएफआव जेसेबांसिम थागोन खाम्फाया एसेबांसिम आं खाम्फाखौ रायनो गोनां जागोन। खाम्फा बिथांमोन बायदिया आरो जोंनि एरियानिनो गोबां बिपिएफआ जौजों जुवाजों ड्राग्सजों जेब्लायबो इनभल्भ जाबाय थायो। बिटिआरनि मस्ट पावारफुल EM रन्जित बसुमतारी सार बिथाङा बुंनाय खाम्फाया हाबखासिगोन, जेबो बुंला खाम्फाखौ। आरो मावनायाथ' मावखाथाराखै बिपिएफआ, ओरैनोसो थाथारदों 17 बोसोराव। दा बिथाङा बे खोथाखौ मिडियानि गेजेरजों बुंदों। बावहाय मावदों मावाखै रायजोफ्रा नुगोन, दा रायजोफ्रा कमेन्ट होनानै खोन्थाहरलायबानो जाबाय। आरो बिथाङाथ' फैलार जादों, माखासे सुबुंफोरखौ, बे सिखारिफोरखौ सारेन्डार जाहोनानै बिथांमोननो जथेस्थ' रोखोमनि सुबिदा दासिम होनो हायाखै, जायनि जाहोनाव दा बावैसो बिथांमोना फैनानै मिडियायाव गावसिनि सुख दुखखौ बुंफैनो गोनां जादों। दा बे जाहैबाय मिस्टार फेरेंगा EM सारनि मोनसे फैलार। दिस इज अल्सो वान काइन्ड अफ फैलार अफ मोस्ट पावारफुल EM अफ बिटिआर रन्जित बसुमतारी सार। दा बेफोरबादि ड्रबेक्सफोरखौ जोङो नुलांबाय थायोब्ला फैबाय थानाय इयुनाव रायजो राजाफ्रा माबोरै नोंथांमोननो भट होनो? दा जा बुस्थुखौ लाबोयो, मेन जुद्धआथ' बे इलेक्सना नालाय, दा बेखायनो नोंथांमोनहा मावनानै दिन्थि, अब्लानो फैखायो रायजो राजाफ्रा। दा बेनि सायाव रायजो राजाफ्रा मा बुङो आं कमेन्ट्सखौ नेनानै थाबाय। भिडिअखौ बारा गोलाव खालामला। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।